अन्नानै 10,000 रांखौ हरथार। आं आदानो समायजानानै बुंदों, सान हर खस्थ' खालामनानैब्लाबो आं बे 10,000 रांखौ हरफिनथारगोन। आरे जाम्बा, नै ला 10,000 रां। नांगौ जायोब्ला बिबाव, लाजिनो नाङा। नोंदाखौल' मोजां फाहामनानै ला, नै ला राङा। मानसिनियावबो दि भगबाननि रुप दङ, आं दिनैसो मिथिबाय। सिखावनो हर बे फैसाया। लांथां बेखौ पुलिसनाव। सोमदोन आदा। बे राङा सोरनि? आंनि रां। नों? नों सोर? आं नोंनि बिदा सोमदोन। सोर आदा? माबायदि बिदा? जाय राम बायदि बिदा आरो सीता बायदि बाजै जानो हायाखै, आरो जाय नोंनि उन्दै बिनानाव जानो हायाखै, बेजों आंहा मा सोमोन्दो दं? नोंनि गासैबो सोमोन्दोआनो बै हिनजावजोंसो, जायनि थाखाय नोङो गावनि थैनि सोमोन्दोनि मानसिखौ सिनायाखै, बावलांनो गोनां जादों। थां नोङो बिनि बिखायाव उन्दुहै। लखन, आंनि बे हिनजावनि गुबै रुपा आंनि मेगनाव गेवबाय। आं अराय समनि थाखाय बे हिनजावजों सोमोन्दो गारनानै फैबाय। आदा बाजै आरो लाइमोना बहा बहा थांखोथाय आं फाग्ला बायदि नागिरगासिनो दं। जोबोद गोबाव जाबाय आंनि आदा, नों बिसोरखौ नागिरनाया। साननैसोनि सिगाङाव फैनायमोनब्ला बाजैखौ लामा सामायाव, हाथाय बाजाराव भिखारि बायदि बिबायनायखौ नुनो मोनगौमोन नों। आरो आदाखौ नों फुटपाथाव उन्दुना थानाय नुनो मोनगौमोन। आरो नोंनि बिनानाव लाइमोनखौ ट्रेन आलियाव सुइसाइड जानायखौ नुनो मोनगौमोन नों। ना गथ'फोर बायदि गसंनानै गाबबाय थानो, ना आदा आरो बाजैखौ लोगो हमहैनो? लखन फंबाय। आदा, सोमखोर। आरे लखन, सोर मा जादों? आदाया टिभि बेराम जानानै सिरियास जानानै दं। अ, नंगौ नामा? बहा दं आदायालाय? थौ आदाया होमबा न' सिङावनो दं। थौ माबार। आच्छा, आदाया जेबो सिन्था खालामनांगौ गैला, बांद्राय सिरियास नङा, हामगोन थाबैनो। सार, 3 नम्बर पेसेन्टआव थै होनांगौनो दानो लेंहरदों। औ आच्छा, जागोन दे। थुग्रो। आच्छा, आदाया थाबैनो हामसिगोन, जेबो सिन्था खालामनांगौ गैला। डाक्टार साहब, बिनि देहाया जोबोर गोब्राब जाथारदो। नों सोरनि देहानि गोब्राब जानायनि खोथा बुंदों? फैसालिया सिरिनिफ्राय गोलैनानै जोबोद थै गदो। बियो बिहुस जाना दं। बिनो थैनि गोनांथि जाना दं। डक्टर सोमखोर, आंनि थैखौ नायलाय। ना बाजै, थानो हो बेखौ, थैनो हो। बिनि थाखायनो आदा आरो नोंसोर बयबो न' गारनानै थांनांदों। लाइमोन आरो लखनखौ न'निफ्राय होखारहरदों। बेबायदि हिनजावजों जोंनि न'खरा जेबो सोमोन्दो गैला, माब्लाबाबो जानो हाया बियो। सोमदोन, बेफोरखौ बुंनो थाखायसो आं नोंखौ एसेबां फोरोंदों नामा? जायनि थाखाय आं नोंखौ मोजां गियान होदों नामा? जाय बोसोर सोमोन्दोखौ सानसेनियावनो सिफायनो सानदों नामा? नाय नोंनि नोमबाजैखौ सिगांनिफ्रायनो दासिमबो सिबिबोगासिनो। सोमदोन, जेखियानो जाया मानो, फैसालि बेवाइफ्रा बे जोंनि न'नि लक्ष्मी। सोमखोर, नों जेखियानो खालामा मानो आंनि बेवाइनि जिउखौ रैखा खालाम। आं बे नोंनि सिबिनायखौ थैब्लाबो बावनो हानाय नङा। नांगौबा नों आंनि थैखौनो बख'ना लां। डक्टर सोमखोर, आंहा आंनि सायाव फोथायनाय दङ। आंनि थैया बेजों मिलायगोन। बिनि सिगां आंनि न'नि लक्ष्मीखौल' नों बासायग्रोदो।
नोंनि सायाव रोजा रोजा साबायखर थाबाय। नों आंनि सिलिंखार जानाय नखरखौ खेबसेबाव जोनोम होफिनबाय। बास आरो मोनसे खामावदो इसोर, नों आंनि बेवाइफोरखौ रैखा खालाम। नांगौब्ला नों आंनि जिउखौनो लानानै थां। फोजोबस्रांनो हागोन इसोर। आच्छा, नोंसोर जेबो सिन्था खालामनांगौ गैला। दा बेयो मोजाङाव फैबाय। आं आदा गोदोरनो खोन्थाहैनि दे बाजै। औ थां। आदा, बाजै फैसालिया हुस फैबायनो, डक्टरा बुंदों। थां नाहै, आं आदा गोदोरनो खोन्थाहैनि। आदा, आदा, बाजै उन्दैया हुस फैबाय। दा बियो खैफोदनिफ्राय रैखा जाबाय। मानोना बियो जोंनि बाजै गिदिरनि थैमोन नालाय, जम राजानि आखाइनिफ्राय बेखौ बासायनानै लाबोफिनबाय। आदा, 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 आदा। लेमन, मा जादों? आदा, आदा गिदिरा जोंखौ नागारनानै थांबाय। आदा, आदा, जोंखौ मानसिया खालामनानै एसे गोरोन्थिनि थाखाय जोंखौ अराय समनि थाखाय गारना थांबाय। आदा, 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 आदा। हारसिङै थानानै जिरायै उन्दुलांबाय। फुङावनो सानजों लोगोसे थांफाबाय। मोनसे जिउखौ लानायावनो बेसेबांबा दुखु होलांबाय। सासेनि जिउखौ बासायनायावनो दा बियो गासैखौबो नागारनानै थांबाय। नागाम आंनि फिसामोन, नोंसोरनि नोंनायानो खालि देहाखौल'सो गारबाय, नाथाय बिनि जिउआ नोंसोरनावनो दं। आंनि असे खामानियाथ' नोंसोर सानैयानो। नोंसोर फरायनानै गिदिर मानसि जाहैगोन, अब्ला आं सानगोन आंनि साननाया फुरा जाबाय होननानै। चन्दन, नों मा गोहोखौ लानानै बे न'आव फैफिनबावखो? ओंखारलां बेनिफ्राय। चन्दन, नों आंखौ निमाहा हो। नों बेबायदि मानिनाय नंला। नोंजों आंहा जेबो सोमोन्दो गैला। चन्दन, हगारनानै हो बिनानावनि आखाइया। नङा बाजै। आं बुंदों आखाइया हगारनानै हो। बिनानाव, नों न' सिङाव थाहैफै। नायगोन आं थानायाव सोर होखारहरो। नाङा बाजै, बेखौ जोंनि न'आव थानो होनो हानाय नङा। नों सोर बेखौ बिसार खालामनो? आं दाबो थांनानै दङ आरो बेखौ थैनायनि उनावबो बे बिसारखौ मालाबाबो मोननाय नङा। नाङा बाजै, आं बेखौ बेयाव थानो होआ। बे जुदि नोंनि गिबि बिसारब्ला जागोन। बे न'निफ्राय बिनानाव फैसालियाबो हारसिङै थाङा, बेजों लोगोसे आंबो थांगोन। फै बिनानाव। बाजै, नों जोंनि बिबाजैल' नङा, जोंनि आइ बायदिबो। बेनिखायनो नों जोंनि बिमा बायदि बाजै। जाय न'खराव बिमा बायदि बाजै गैया, बे न'खराव जोंबो थानो हानाय नङा बाजै। जोंबो नोंजों थांफागोन। थौ बाजै। नाङा बाजै, नों थांनो हानाय नङा।
बिफाजों समान आदाखौ खोमानानै लानांबाय आरो दा नों बिमा बायदि बाजैखौ आं खोमानानै लानो हानाय नङा बाजै बाजै नों आंखौ गारनानै दाथां नों आंनि बिमा बादि बाजै नों आंनि आइनि समान नों आंनिखौ गारनानै दाथां सिखार बाजै बे न'खराव नोंनि नेमखान्थि बायदि सोलिगोन नों जा बुंगोन आं बेखौनो मानिना सोलिगोन बाजै इसोरनि समाय बाजै नों आंखौ गारनानै दाथां बाजै प्लिज बाजै प्लिज थुदुना न'आव बाजै प्लिज बाजै बालाजिखौ फै लाजदो बाजै लाजदो र' बाजै र' खामानिखौ गावनो मावना लाबायना र' बाजै आं लाना फैनो र' फै आरो बेसेन मा जाख' जामगोलै फाग्ला खामानिखौ मावना लाजदोना नों फै बाजै बेवाइफोर माथो सिरि सिरि थाबाय थाखो रावानो सुइस अफ जाबाय बिना रावानो सुइस अफ जाबाय थोद फाग्ला सुइस अफ जायाखै खुलासिनसो जानोसै आंना बेवाइफोर आंनो बिहामजोखौ हरफिनदो बेवाइफोर सना रुफा धोन दौलत आंनो जेबो नांला आंनो बिहामजोखौल' हरदो नोंसोरनि बायदि आं सनानि न'खर खुंनोल' हाथोंसै सोमखोर नों गावनि बिफाखौ निमाहा बिदो हाट बिमानो खुलुमनो नोंनो खुलुम साला बर'आ नोंनो खुलुम नाङा आफा नाङा नों आंनि मोजां फिसा दालाय दासो बेफोरखौनो बुङो गोजोन संसार आदा फै बेवाइफोर न' सिङाव फैदो गासिबो